खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 नभेम्बर 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरनिबा गाज्रि नोजोर थानो हागौ। सुथुराबो दिनै बांनो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै गोजोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन आरो सोरजोंबा बाख्नायजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां
बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गोदान थांखि लानो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो मोजाङैनो थागोन न'खरावबो अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो
लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।